So hello everyone, it's Ganesh Brahmo and you guys are watching Mr Gamiyari. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। So लोगोफोर आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। एक्चुअली आङो बेलेग भिडिअ बानायबाय दंमोन, बेलेग इनफरमेशनेल भिडिअ बानायबाय दंमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायाखैबाथाय सिगांनि भिडिअ थांनानै नायनो हागोन। आं गोबां इनफरमेशनेल भिडिअ होदों, गोदान ब्लगारफोरा गोबां हेल्प जानो हागौ। So नोंथांमोना जुदि नायाखैबा थांनानै नायहैदो आंनि सिगांनि भिडिअफोरखौ। So लोगोफोर आं दिनै मोनसे बिराद स्पेशल जायगायाव स्पेशल मानसिखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आरोना। एक्चुअली आंल' नङा, आंजों लोगोसे थांफाबावगोन आरोबाव जोंहानिनो आब' जायनोखि बियो बेलेगाव हाबा जाहैबाय आरोना। दा आङो आब'खौ लानानै थांगोन माने बे जायगायाव। जुदि नोंथांमोनाबो बे स्पेशल मानसिया सोर जाथावगौ नोंथांमोना नायनो लुगैदोंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दाथ' लोगोफोर आं न'निफ्राय ओंखारनानै अलमस्ट रेडि जाबाय आरोना। ओंखाम जानो बाखि आं गासिबो रेडि जाजोब्बायानो आंनानै। स' आं बिदिबा ओंखाम जानानै ओंखारनोसै लोगोफोर थाब-थाबनो भिडिअखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर बिदिबा आं रेडि जाबाय, बिराद सान्दुं गोसा आरोना, बेखायनो एसे सानग्लास गानबाय आं दिनै एसे आइ प्रटेक्सननि थाखाय। नै रेडि जाबाय आङो। स' बिदिबा लोगोफोर आं थांबाय थादिनि, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बाय बाय। एक्चुअली सामार सिजन जाबाय नालाय दैया एसे बारायफिनबाय आरोना। सिगां गाथोना बैयावसोमोन, बै नुहुरदोंना बैयावसोमोन। एसे अफ रडिं जादों माने दिनै, लामाया मोजां नङा माने, हारसिङावनो बिराद खसिदों, लामाया गाज्रि जाथारदों। स' बेनोसै आरो वान अफ द टप बेकवार्ड एरियायाव बे जोंनि धेमाजि, बे जोंनि जायगाया सबसे बेकवार्ड। যাব। स' लोगोफोर आंनि आब' होननानै न'आव सफैबाय आरोना। नैबेनो आब' होननानै न'आ। अबाव थांजोबखो मानसिफ्रा? दासो ओंखारदों नामा? नैबेनो जोंना आब'आ। दाबो रेडि जायाखै? दे ओंखारदो दे। लोगोफोर आं नै दा आब'फोरनि न'आव जिरायना दंगासिनो दङ। एक्चुअलि जों दिनै जोंहानि आबैखौ नायनो थांनो नागिरदों आरोना। आब'बो थांगोन, ओमफ्राय गुमैबो थांगोन, ओमफ्रायो नै गुमैनि बेटियाबो थांगोन माने। स' आं दा ओरै नेगासिनो दं, बिसोरो रेडि जायाखैमोन, दासो ओंखारगासिनो दङ। एसे लेट जासिगोन आरो जोंहा। आबैया माने जोंहाना एसे बिराद बैसो जाबाय माने आबैया, ओंखायनो दा मोजाङै मेगनबो नुला होनना बुंदों माने आबैखौ। ओंखायनो दा आबैखौ नायनो थांनो नागिरदों माने। नै जोंना आसला बेनो, दाबो ओंखारा नामा? ओंखारद' माला मोनहैनांगौ जाखो? बिसोरो ओंखारगासिनो दङ, ओंखायनो बिसोरखौ दसे नेदों आङो। बिसोर ओंखारनानै जाबाथाय थांसै। रेडि जादोंना जायाखै ओंखारनाया? जाबाय? बाबानासो जायाखैना? फैलाय नोंसानि बारिखौ नायनि। स' बिसोरो बिमा फिसा जाबाय आरोना। ओंखारनाया गुमैनासो जायाखै, दासो दुगैनो नागिरदों, माला जाबावगोन नेनोसो बाहांबाय आङो। अबेबा थांनोबाथाय आंना आथुर बिथुर आरोना, बिदि नेलाबाथाय बायो माने। बे फुख्रि नामा रानि? ना दंना गैया बेयाव? मा ना दङ? हा? मिथिया? हमो ना हमा नाखौ? बेयो फुख्रि माने ना लोगोफोरनि, फुख्रियानो हाग्रा गोजा जानानै दं माथो। इयाव मा ना थागोन इयाव? हाग्रानि ना न'नि ना? इयाव बायनानै हगारनाय ना हाग्रानि ना? बायनानै हगारदों? आदसा। स' बेसिकेलि बेयाव ग्रास काप, कमल काप बेफोरबायदि नायानो थागोन। लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु देखायनि आरोना। नोंथांमोना नायलाय, दमकलखौ आंनि हाइटनिफ्रायबो गोजौसिन नाय, आंनि हाइटनिफ्रायबो गोजौसिन नायलाय।
मानि थाखाय बिदि खालामनो गोनां जायो मिथिगौ ना एक्सुवेलि दै जायो माने इयाव जेब्ला फ्लाड जायोना फ्लाड जानाय समाव दै जायो माने गोजौसिम ओंखायनो दैखौथ' दै मोजां जानो थाखाय माने बेखौ गोजौ खालामनानै दोननाय जायो माने दैखौथ' जाथारनांगोन नङा होमबा बेनिखायनो बेखौ गोजौ खालामनानै दोननाय जायो एक्सुवेलि दैया इथिं जायो ओरैजाय फोथार गोजा नालायथो दै जायो माने ओरैजाय नै फोथार दंजोबो नोंथांमोना नायनो हागोन स' बे दैया इनिफ्राय दैया बांसिन नारो माने ओंखायनो दै जाजोबो नालाय बेखौ गोजौ खालामना दोननो गोनां जायो माने आरो नोंथांमोना गावनो इमाजिन खालामदो जुदि दैया बिसिम जायोबा होमबा आंनो बेसेबां जागोन दैया गोथौआ स' गाइस बिराद दै जायो माने जायगाया स' लोगोफोर जों बिदिबा थांबाय थानोसै गासिबो रेडि जाजोब्बाय नै बिराद लेट जाबाय आरो खिन्थु लेट जाबायना जोङो थाबनो गिदिंफिननांगौ स' गाइस जों बिदिबा थांबाय थानोसै आंहा दिनै हेलमेटबो लाबोदिया एखेबारे माने दाखालि आंना हेलमेटा आखाइनिफ्राय गोलैनानै ग्लासानो बायना थादों माने ओंखायनो हेलमेटबो लाबोदिया दिनै आङो बिना हेलमेटाव सालायलांसिन आङो इमान गोजानाव स' लोगोफोर जों बिदिबा थांबाय थानि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' गाइस आं दायो पेट्रल पाम्पआव सफैबाय आरोना एसे थाव सोना लानि थाव खम जानानै दं गारियाव एसे थाव सोना लानि आं लोगोफोर पेट्रल पाम्पआव सफैबाय आरोना दा बारा बुरजासो लोगोफोर 200निल' सोदों एसे गोरिब मानसि ना फाइनालि सापरि सफैबाय जोङो सिमेन सापरि ओमफ्राय दा आबैनि थाखाय एसे जाग्रा लोंग्रा बेसाद लांनो नागिरदों आरो एसे फ्रुट्स लानि ओमफ्राय आब'मोनहा एसे बाजार खालामहैबावदों बिथोराव ओमफ्राय फ्रुट्सआ नैबेयावनो दङ बेयाव दा लानोसै जोङो आब'मोन फैबाथाय स' गाइस बारा गोबाव इनिफ्राय आरो बारा गोजान गैला ससेल' थांबानो जों मोनहैसिगोन इनिफ्राय एराउन्ड 20 मिनिटनि लामा नामाथाय आं माने एक्सुवेलि थाङैया एराउन्ड 10 इयार्ससो जाबाय माने समफुङाव थाङैया स' होमबा आं दा थांबा लोगो मोनगोन लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर दिनै सापरिनि 90% दखानफ्रानो बन्द' गोजान आरो ना 90 नङा 99%आनो बन्द' होनगोन आङो गासिबो ग्रसारिफ्रानो बन्द' गोजा माने जेबो जोङो जाग्रा बुस्थु लानो मोनदिया ओंखायनो दा समखंनि थिनालियाव जों दाहा लाहैबावनोसै आरो जों समखङाव थांगासिनो दं दा बेयाव थिनालि दङ दा ओमफ्राय बे थिनालियाव जों लाहैनोसै दायो बुस्थुखौ बेयाव दा मोननाय नंला नै मेक्सिमाम दखानफ्रानो बन्द' गोजा ओरैबो बन्द' गोजा नै एक्सुवेलि दिनै समबार माने समबाराव गासिबो दखानानो बन्द' थाजोबो मैया माबामोन ना मैया देवबाराव बाजार जायो खालि बजार आसल न कारणे आजि बन्द' माने न ओंखायनो जों दा जेबो लानो मोनदिया नैयाव एसे फ्रुट्स लाबाय आबैनि थाखाय लाबायना बेसे लाखो आंगुर लादिया ओइ नै गोजौआव मोजां दं दा ओइलाय बुरद भालासे लय लबे ओइ मोनसेया मोजां ओइ साइडनि दखानसेया स' दिनै बन्द'खाय जों जेबो लानो मोनदिया ग्रसारिसनि बुस्थुफोरखौ जाग्रा लोंग्रा दा जों थिनालियाव लाहैनोसै लोगोफोर मा मोनलोंगोन मानाव बा मालाय मोनलोंबाय हनै एप्पल जुस बिफोर लोंदों मालाय A few moments later. स' गाइस जोङो दायो समखं थिनालियाव सफैबाय आरो ना ओमफ्राय बेयाव जोङो लानोसै दहायथ' सापरियाव बन्द'मोन लाबोनो मोनाखै दादा रसगुल्ला আছে ন মই দোকানীটো নহয় দোকানীটো ক'ত গ'ল আপুনি নহয় মানে আচ্ছা আচ্ছা অঁ दखानिया गैया माथो बेलेगाव लाहैनि फै इयाव दखानि गैया लोगोफोर बेलेगाव लाहैनि जोङो दायो स' लोगोफोर गासिबो लानो गोनां बुस्थुआ लाजोब्बाय आरो ना दायो बेनिफ्राय आख' 5 किल'मिटारसो गोजान जाबावगोन माने थिनालिनिफ्राय बिराद गोबाव जाबाय लामाखौ मोजां सिनाया दा लाइभ लकेसनसो बिहरदों माने आङो ओमफ्राय दा लाइभ लकेसनखौ नायै नायै थांबाय थानोसै स' बिदिबा लोगोफोर थांबाय थानि बिराद गोबावनि दिनाव फैनाय खोथा स' लोगोफोर फाइनालि सफैबाय जोङो फैदो फैदो जाबाय फैदो
आबैया इमोसनेल जादों नालाय आबैया बेनो आबै मोजाङै सिनायना सिनायला मेगना मोजाङै सिनायला आंखौ सिनायना सिनायाखै मोखांखौ नुवा सिनाया मोजाङै सिनायाखै गनेश नोंसोरा मेगनखौ गनेश आबै ओं मोनथिखादों आबैया माथोआव ना आबै हाबायाव थांनो हायोबा थांसै ना आंनि हाबायाव थांगोन ना थाङा बे मेगना गैयाबा नङाबा मा लांखौ थांखांसिगौहाय हाबा नांलाया मा लांखौ थांसिगौ आङो नोंनि हाबा नांलाया आफानो खोन्थाहैगोन आं बे भिडिअखौ मिथिबाय भिडिअ बानायदों नोंखौ बिदि जाबाय होननानै दे होमबा थादो दे आबै थांसै बाय बाय